चिरां जिल्लानि देवस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिया भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बुहुत दैसानि लोमसावनायजों न' बां हा सम्पति खहा जायनि थाखाय गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव राहा बादायाव थानो गोनां जादों। बिथांमोननि बे अलखदनि समाव MLA जयन्त बसुमतारिया गावनि अननायजों माखासे जाग्रा मुवा बेसादफोर दैथायहरो आरो बे मुवा बेसादफोरखौ गथायना होयो। 14 चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो दोलोनि मावथिफोरा लावख्रिगुरि गामियावहाय दिनै जोङो माखासे मुवा बेसाद राननो जोङो फैदों। दा बे मुवा बेसादफोरनि गेजेरावहाय दिनै आलुआ 2 कुइन्टल दङ, सामब्रामा 50 केजि दङ, ओमफ्राय बाहाय संख्रिया 50 केजि दङ आरो जोंहा थाव गुबै 18 लिटार बाहाय दङ आरो जोंहा लोंग्रा दै मिनारेल वाटार बाहाय 90 पेकेट्स बाहाय दङ, दालि 30 केजि दङ, सयाबिन 10 केजि दङ आरो जोंहा खानायनि जे थाव 90 पेकेट्स दङ आरो माबा दङ मा होनो साबोन दङ 254 पेकेट्स दङ आरो केन्डेल दङ 90 पेकेट्स दङ आरो जोंहा मा होनो सलाय दङ 10 पेकेट, बिस्कुट दङ 100 पेकेट्स आरो मा होनो एबा साब एक्सेल 100 पेकेट्स आरो जोंहा माबा दङ मा होनो बानलु गोरान 10 केजि बेबायदि मुवाखौ दिनै होफैनाय जाबाय आरो जोङो हागौमानि गाबोननि गेजेरावबो माखासे मुवा बेसाद निसय जोङो लाबोनायनि थांखि लादों आरो बिथाङा निसय जोंनि फारसे बेखिनि अननायखौ जोंनो होगोन बेखौ जों मिजिं खालामो आरो बेजों लोगोसे सरकार साइडनिफ्राय गाबोनहाय निसय नैबे लावख्रिगुरियाव जिखिनि 85 न'खरनो जेरैबायदि जोंहा रिलिफनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ गाबोन निसय मोनगोन बेखौ जों मिजिं खालामो आरो जोङो बिनि गेजेरजों दिनैनि गेजेरजों बे मुवा बेसाद राननायनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायगोन जोंनि दानि जोंनि बेंटल सार्कोलनि जा सार्कोल अफिसार आरो जोंनि चिरांनि DC बिथाङाबो थाबैनो बे जायगायाव फैनानै बे रायजो राजाफोरनि जे गांनाय उखैनाय दुखु जारला बेखौ खबर लाफैनानै बिथांमोननिफ्राय सरकार साइडनिफ्राय जे राहा खालामनायनि बेबस्था बेखौ जाहाथे खालामो बेखिनिखौ आङो बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। बेवहाय ट्रिपलफोरनि माबाखौ सर्टेजखौ नुनो मोनदों बेनि सायाव दासिमाव जोङो नैबे जिखिनि मुवा होफैबाय बाहाय जोङो ट्रिपालखौ दिनै होफैनो हानाय जायाखिसै। जों निसय गाबोननि गेजेराव ट्रिपालनि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन आरो रायजो राजाफ्रा निसय ट्रिपाल मोनोबा बिथांमोना बे जायगायाव थाफैनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनो हायो। दानि मुवा बेसादखौ MLA सार हरनाय ना? दानि जिखिनि जों दा नैबे मुवा बेसाद रानबाय बेखौ जोंनि 31 नं सिले समस्तिनि जा MLA सार जयन्त बसुमतारि बिथांनि अननायजों दा बेखिनि जोङो होफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आदा बुंनो थाङोबा बे गामिनि दैबानानि समस्या गोदान नंला, ओमफ्राय दानि सरखारनिफ्राय माबाफोर बेबस्था लागोन नामा? जोङो मिथिगौ बे लावख्रिगुरि गामिया गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बे नैबे निज्ला दैजों बेबायदि भुगिनांनाया दिनैल' बाथ्रा नङा आरो जोङो आसा खालामो बेबायदि भुगिनांबाय थायोबा आरो जोंनि न'खर संसार रायजो जानाया निसय मोजां जानाय नङा। बेखौनो जोङो खावलायगोन जाहाथे दानि आसाम गभर्नमेन्ट आरो जोंनि BTC गभर्नमेन्ट बिथांमोना थाबैनो बे जोंनि दानि लावख्रिगुरिनि जे दैनि जेंना बानानि जेंना हा खुरखानायनि जेंना बेखौ थाबैनो जाहाथे बोस्रांनायनि थाखाय माबा मोनसे मोजां गिदिर प्रजेक्ट लाबोनानै बेखौ खामानि मावनो हायोबा बे रायजो राजाफोरनिसै थांनानै थानायाव सुबिदा जागोन बेखौ जों लुबैयो।